बड'फानि समाव कलेज देख्रुबदों स्कुल देख्रुबदों बैसोर समावनो बड'फायानो माखासे बर'फोरनि जाथिखौनो बोख्लायनानैसो गालांदों मालाय पलिटिकेल पार्टिजों लोब्बा लानोनो नाङा नोंनो ओंखार मोनसे खामानिखौ जाफुंनो थाखाय बा नोङो मोनसे खामानियाव नों हेंथा मोनदोंबा नोंनो खामानिखौ मावनो नाजा नोंनो थां नोंनो अफिसाव थां गन खाथि गंसेखौ ओरैनो सिफायनो हायो नाथाय गन खाथि गंसेखौनो ज' खालामोब्ला बेखौ सिफायनो हाया थिग बेबायदिनो जोंबो खौसे जायोब्ला जोंखौ नाख्रेबनो हानाय नङा नाथाय मोनसे औवा बोग्रा थेलानि साखानि स्प्र'खौ सिफायनायलाय हागोन नामा थसेखौ हानाय नङा बेनिखायनो आं बुंनो सानदों जों बे फिसा फिसा फाथो सेनाखौ जथायनो नाजानायनि सोलायै गाव गावनो साफा साफा मोनफा मोनफा बै साइकेल थेला साखानि स्प्र'क बायदि जानो नाजायोब्लानो जों गेरेमसा माहारिखौ दानो हागोन आं दिनैनि जानाय प्रग्राम बेयाव बाथ्रा दान्थे बादायलायनायाव बाहागो लादों आंनि मुङा नरेश्वर बसुमतारी दिनैनि बाथ्रा दान्थेलायनायनि टपिकआ जाहैबाय गेरेमसा बर' माहारि दानायाव खौसेथिनि गोनांथि आङो एगेन्स्ट मशननि जानानै बुंनो सानदों सिगांनि मानसिफ्रा बुंलांदों बड'फानि समनिफ्रायनो बड'फानि समाव खौसेथि लानानै जौगानाय फैदों मा बै बड'फानि समाव कलेज देख्रुबदों स्कुल देख्रुबदों बैसोर समावनो बड'फायानो माखासे बर'फोरनि जाथिखौनो बोख्लायनानैसो गालांदों मानोना बै समाव रावबो बर'फोरा लेखा रोङाखै फरायनो मोनाखै ओरैनो थानांदों स्कुल कलेज देख्रुबजोबदों बिनिफ्राय सासेया बुंदों मोस्रोमा ज' जानानै थिखांनो हायो बिथाङा मोस्रोमखौ नुफेराखै जानो हागौ मोस्रोमा गावनि मोदोमनि अजननि 50 गुना बांसिन थिखांनो हायो बियो हारसिंनो बे खोथाखौ मिथिना मिथिया बिथाङा बिनिफ्राय बुंदों एकर्डनि खोथा बुंलांदों एकर्डआ मा मोनथाम एकर्ड जालांबाय दिनैसिम बर'फोरनि गेजेराव बर'फ्रा जुदि खौसेथि दंमोनब्ला बेयाव मानो मोनथाम गाहाम एकर्ड जालांखो मोनसेयावनो मानो गनाय लायाखै दिनै जोंहा हांखोनि खोथा बुंदोंब्ला हांखोखौबो जोंहा मोननै दाबिदों रमान स्क्रिप्टबो दाबिदों देबनागिरि दाबिदों बेफोरखौबो मानो गनायनानै लायाखै मोनसेखौनो मानि थाखाय मोननै बिनि उनाव मोनसेयानो जानांदों गिबियाव जों साननानै नायोबा जाय हांखोजों फरायबोदों बे हांखोफोरा मामोन एसामिसजों फरायनानै लिटारेचार लिरबोदों थुनलाइ लिरबोदों बिनि उनावसो गावनि उनाव सोरजिदों रमान स्क्रिप्ट दाबिदों मा दाबिदों बेयाव मा खौसेथि नांदों दिनै खौसेथिजोंसो मुलुगाव गावनि हारिखौ सिनायथि होनो हागोन बे नङा दिनै मा जों गेलेनायनि बिथिङाव हलिचरनमोन बिनिफ्राय मोसानायनियाव प्रनिता सरगयारिमोनखौ नुदों जोङो बिसोर सिनायथि जानो हादों ना हायाखै बिसोरजों सोरबा बर'फ्रा खौसेथि होननानै सोरबा स्टेजाव मोसाहैफादों फोथाराव फुटबल गेलेहैफादों नामा सोरबा थांफादों जानो हादों बिदि बियो जाथावगौ नामा बेफोर खोथाफ्रा बेबोथ' जाथावनो हायाना जों मा जायो मिथिबाय खौसेथियाव थाबाय थायोब्लाना इन्डिभिजुवेल थट्स माने हारसिङै साननो हानाय माखासे पावारफोरखौ खोमानानै लायो हमनानै लाबाय मोनसे सिटुएसन जादों बे सिटुएसनखौ सल्भ खालामनो थाखाय जोंनो मा नांगौ सासे मानसिया बिराद मोजां सलुसन मिन्थिगौ खिन्थु इउनिटिया खौसेथिया बेखौ गनाया होनबा बै समाव मा जागोन मोनसे गाज्रि सलुसनबो लानो हागौ खौसेथिनिफ्राय मानो होनबा गनायलाया आंनि बुंनायखौ बिसिबां बुंनानै फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ आंनि मुङा मुस्रि पिंकुराज गयारि आं बिच कलेजनिफ्राय फैदों दिनैनि बे बादायलायनायाव आंबो बाहागो लादों आरो दा बे बादायलायनायनि आयदा हिसाबै दं गेरेमसा बर' माहारि दाफुंनायाव बर'फोरनो खौसेथिनि गोनांथि दङ आं दा पर्दा मसननि जानानै बुंनो सानदों औ जोंनो गेरेमसा बर' माहारि दानायाव खौसेथिनि गोनांथि दङ मानो होननानै बुङोब्ला मोनसे हारिखौ जौगाहोनोब्ला मोनसे हारिखौ मोजाङै दावगाहोनोब्ला बेनि थाखाय खौसेथिया जोबोद गोनां बेनि थाखायनो जोंबो बर'नि जिखिनि मुलुगाव जिखिनि बर' सुबुंफोर दं बयबो खौसे जानानै हारिनि थाखाय खामानि मावोब्ला हारिखौ सिबिनो रोङोब्ला हारिखौ अनोब्ला जोंनि हारिया दावगागोन जोङो बेनि थाखाय जोंनि हारिनि सुबुंफोरा जोंनि हारिनि राव थुनलाइ हारिमु बायदि बिथिङाव जोङो खामानि मावनांगोन खौसे जानांगोन आरो जोंनि हारिखौ मुलुगाव सिनायजानाय खालामनांगोन अब्लासो जोंखौ मुलुगनि गुबुन गुबुन हारिफोरा मान सनमान होगोन नाथाय जुदि जोंनि हारिनि सुबुंफोरानो खौसे नङाब्ला जोंखौ गुबुना गाख्रेबनो सम लायनाय नङा जोंखौ बयबो गाख्रेबनो नाजागोन जोंनि जायगायाव फैनानै जोंखौ नाख्रेबफैगोन दानि जुगाव ओरैनोब्लाबो गोहो गोराया गोहो गैयैखौ नाख्रेबनो जुजिखायो थिग बेबायदिनो जोंबो खौसे नङाब्ला जोंखौ नाख्रेबगोन जेरैहाय गन खाथि गंसेखौ ओरैनो सिफायनो हायो नाथाय गन खाथि गंसेखौनो ज' खालामोब्ला बेखौ सिफायनो हाया थिग बेबायदिनो जोंबो खौसे जायोब्ला जोंखौ नाख्रेबनो हानाय नङा आरो दुखुनि बाथ्राया बेसेदि दानि समाव जोङो जोंनि बर' माहारिया
गोबां बिथिङावनो गावस्रालायनायखौ जों नुनो मोनो जेरै धोरोमनि बिथिङावनो नायाथों मानो बैयो बाथौ बैयो खृष्टान बैयो माबा ब्रह्म होननानै जोंनि गोबां जायगायाव जोङो सोंखारलायनायखौ नुनो मोनो गावस्रालायनायखौ मोनो आरो राजखान्थि बिथिङावथ' मा बुंनो जोङो राजखान्थि बिथिङाव गोबां गावस्रालायनायखा जोंनि गेजेराव मोनसे समाव मोननै राजखान्थि हान्जा दंमोन नाथाय दा मोनथाम राजखान्थि हान्जा जाबाय दा जोङो मोनथाम राजखान्थि हान्जायाव गावस्रानानै दङ दा बेनि थाखायनो जोंखौ जोंनि लोरबांथिनि थाखाय माखासे मिरुनि राजखान्थि हान्जा रायजोनि राजखान्थि हान्जाया जोंनि गेजेराव हाबसननो सुबिदा मोन्दों बे जोंनि बर' हारिनि मोनसे जोबस्रांनायनि लामा जेरैहाय जों जारिमिनाव नुनो मोनो भारतनि आन्दामाननि खबर आइलेण्डआव होननाय मोनसे हारि दंमोन जाय हारिया दिनै जोबस्रांलांनो हमबाय आरो जुदि जोंबो सांग्रां जायाबा मोनसे समाव जोंनि हारियाबो जोबस्रांलांनायनि लामायाव फैनो हागौ आरो जोङो जारिमिनाव जोंनि बर'नि गेजेराव गोबां गोरोबथा जालांबाय जेरैहाय खोनानो मोन्दों बिएससि बिटिसि बिटिआर गोरोबथा बेफोर गोरोबथाया मानि थाखाय जादों जोंनि बर'नि खौसेथिनि थाखायसो आरो जुदि जोङो इयुनावबो बर'फोरा खौसे जानानै खामानि मावोब्ला जोङो बेनिख्रुइ साबसिन हामसिन गोरोबथाखौ मोनबावनो हागोन जोंनि बर' सुबुंफोर राजखान्थि हान्जा माहारियारि आफाद गासिबो खौसे जायोब्ला जोङो बेनिख्रुइ साबसिन हामसिनै आरोबाव गोरोबथा खालामनो हागोन आरो जानो हागौ जोङो जोंनि सिमां बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनाय सिमां बे सिमाङाबो जोंनि गेजेराव जाफुंनो हागौ आंनि बुंनांगौआ एसेनोसै गोजोन्थों गेरेमसा माहारि दानोब्ला जों खौसेथिनि गोनांथि दं जुदि खौसेथिनि बाथ्रा बुंनानै गावहा लिडार जाहैसै अब्ला गावनि फिल'सफि आइडिय'लजिया आलादा जाहैसै होनबा जों बे जाम्बा जाम्बिफ्रा ओरैनो थादो ओंखायनो बारा लाजोबजाया बिथांमोना गावसोरनि फिल'सफिजों थांगोन बिथाङा आरो बाथ्रायाव दङ जे लंकायाव थांबा राबन जायो बे बाथ्राया सैथो लंकायाव थांबा मानो राबन जाया जोंनाव दिनै गोबां सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना जोंनाव गामि गामि फैनानै बर'फ्रा खौसे जानांगौ एबार बाराव आंनोनो भट हो बेफोरबायदि बाथ्रा बुंफैगोन नाथाय जेब्ला जोङो बै सासे लिडार मानसिखौ जोङो जेब्ला एमपि एमएलए मन्त्रि चिफ जानायनि उनाव जोङो लोगो हमहैनो थांगोन अब्ला बिथांमोना जोंखौ गेटनिफ्रायनो जोंखौ सोआ जोङो बिथांमोनखौ अनेक मान होनानै जोङो बिथांमोनखौ खौसे खालामनानै जोङो भटआवबो देरहाहरो नाथाय बिथांमोना खौसे नांगौ होननानै अनेक बाथ्रा बुंथिनानै देरहालांसेयावबो जों जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ गेटनिफ्रायनो सोआ आरो गावसोरखौ लोगो मोनो गावस्रा समानो गैया अब्ला बे खौसेथिनि बाथ्राया माजों फैगोन आरो बे नंगौ जे पलिटिकेल सिस्टेमाव जोंहा अपोजिसन पार्टिया थाथारनांगोन मानो होनोबा बेनो सोरबा आंल' सासे खौसेथि जानानै आं लिडार जानानै सोरबाया आंनि फिल'सफि आइडिय'लजिखौ मोजां मोनगोन बे नङा मानो होनोबा बै अपोजिसन पार्टिया गावसिनि मालाय सिस्टेमजों थागोन आरो बे बिथांमोना गावसिनि जे आंनि गोरोन्थि माखासे जे आं चिफ जायोबा एबा लिडार जायोबा आंनि गोरोन्थिखौ होननानै बुंगोन आरो बिथांमोना बुंदों जे मासे मोस्रोमा जुदि ज' जानानै मोनसे फिसा बुस्थु थिखोनो हायोबा होमबालाय बे अन्थाइ थाइसेखौ मानो थिखोनो हाया अन्थाइखौबो थिखोनो हानांगौ ज' जानानै थिग बेबादिनो जोङो खौसेथिनि गोनांथि गैलाया जोङो बर' माहारि हिसाबै गावबागाव मावदां जा जेखिजाया बिथिङावनो इक'नमिकेलि राजनितिकेलि जेखिजाया बिथिङाव जोङो जौगाहोनांगोन आरो जोंनि जे जायटेक मोननाय बुस्थुफोरखौ जोङो इन्टारनेसनेलसिम जोङो दैथायहरनांगोन अब्लानो जोंनो गावनो गाव जौगागोन आरो जोंखौ बुहुमाव जोंखौ सिनायगोन बर' माहारिफ्रा गावसोरनो मावो दाङो जायो आरो बिथांमोना जौगाबायबो आरो मा बुंदों बिथांमोना बर' माहारिखौ खौसे जानांगौ गावसोरनो बुंबायबा बावनो होलांगोन बिसोरो ओइ बर' माहारिफोर खौसे जादों बर'फ्रा गैला सेस जाबाय बिसोर होनगोन दा थांबानो सेस जाहैगोन गावनि बिदा फंबायजोंनो मोजां सोमोन्दो गैया बावलाय मा खौसेथिनि बाथ्रा बुंदों बिफाखौ सालाफ्रा सनमान होनो रोङा अबेखौ खौसेथिनि बाथ्रा बुंदों गामियाव सासे मोजां एक्टिभिटि गावनि आखल आखुखौ मोजाङै फोसाबना लानो हाया मा बुंदों आरो जोङो बे गोबां आफादफोरा माहारि आफाद आरो जेखिजाया पलिटिकेल पार्टिया मानि थाखाय जोनोम जायो जों बेखौबो हमनानै लानो गोनां मानो होनोबा मोनफ्रोम जे आफादानो बबेबा पलिटिकेल पार्टिजों इनभल्भ जाबाय बर' हारियाव दा बिसोरनि फिल'सफि आइडिय'लजिया आलादा जाबाय बर' हारियाव गावस्रालांनायनि थेंक इउ मोजाङैनो गासै सार मेडाममोन लोगोसे गासै आंनि आंगो लोगो नोंथां गुबुन फरायसालिनिफ्राय फैनाय थान्दै बिथांमोन आङो दिनै बे बाथ्रा दान्थे बादायलायनायाव पर्दा मसननि जाना बुंगोन जोंहा होखानाय बायदियै आयदाया दङ जे गेरेमसा बर' माहारि दाफुंनायाव बर'फोरनो खौसेथिनि गोनां दं जोंनो मोनसे खौसेथिखौ जोंनो गोनांथि दङ मानोना जों मोनसे खामानिखौ हारसिं माब्लाबाबो मावनो हाया बाबा दिनैनि बे प्रग्रामखौ लाना बुङोबा बेखौनो एग्जाम्पल महरै लानो हागोन जों बे मोनसे प्रग्रामखौ सोरबा सासे मानसिया सामलायनो हागोन नामा बावहाय खौसेथि गैयाबा बोरै साक्सेसफुल जानो बेलाय आरो एग्जाम्पल महरै मोनसे बुंबावोबा गासिबनिबो आखायाव आं मोनसे दोंसे खुन्दुं होगोन
दा बे दोंसे खुन्दुंखौ नोंसोरो गासिबो सिफायजोबनो हागोन नाथाय जुदि आं बे खुन्दुंखौ फाननानै गिदिर खालामना होयोबा नोंसिनि आखायाव नोंसोर बेखौ सिफायनो हानाय नङा थिग बेबायदिनो जोंनि बर' हारियाबो खौसेथि जायोबा गुबुन हारिफ्रा जोंखौ जेबो माबानो हानाय नङा गाग्लोबनो हानाय नङा बेबायदि आरो दानि जे कारेन्ट सिचुवेसन बुंदों जे पलिटिकेल पार्टिनिखौ लानानै मालाय पलिटिकेल पार्टिजों लोब्बा लानोनो नाङा नोंनो ओंखार मोनसे खामानिखौ जाफुंनो थाखाय बा नोङो मोनसे खामानियाव नों हेंथा मोनदोंबा नोंनो खामानिखौ मावनो नाजा नोंनो थां नोंनो अफिसाव थां नोंनो पलिटिक्सबो गेले मालायखौ आसा खालामना लाब गैया दानि जुगाव सोर मालायनि मा खामानि मावना होदोंलै दानि जुगाव बेखायनो नोंसोरनो ओंखारनांगौ बा जोंनो ओंखारनांगौ पलिटिक्सनि खोथाखौ बारा बुंनो नाङा जोंनो ओंखार नोंसोरनो ओंखारब्रा बेवहाय मालायनि आइडिय'ल'जि बायदि माबाजोंथ' मिलायखायाना बा मोनसे हारिखौ दाफुंनायाव गाव गावनि आइडिय'लजिया मालाबाबो सोलिखाया बेवहाय कमन आइडिय'लजि नांगौ जायो कमन इन्टारेस्ट बयनिबो इन्टारेस्ट जाहाथे आंबो एग्रि नोंबो एग्रि बेबायदि दा बेबायदिखौनो जोङो कमप्रमाइस खालामलाया होमबा जोंनि गेजेराव मा जाखो बे खौसेथियानो गैला होमबा दा मोनसे जोंनि जे बर' हारि बेखौ खौसेथियाव लाबोनो गेरेमसा हारि दाहोनो थाखाय जोंनो खौसेथिखौ नांगौ जायो आरो आंनि बुंनांगौआ एसेनोसै गोजोन्थों गेरेमसा बर' माहारि दाफुंनायाव बर'फोरनो खौसेथिनि गोनांथि दङ दा आङो एगेन्स्ट मोसोननि जानानै बुंनो सानदों आं बुंगोन खौसेथिनि अनगायैबो बर' हारिया जौगानो हायो मानो हाया खौसेथिनि अनगायैबो जों जौगानो हायो जेब्ला साफा बर' सुबुङा गाव गावखौ सासे साक्सेस सुबुं खालामनो हायो जेब्ला साफा बर' सुबुङा सासे सुबुं सम्पद जाहैनो हायो अब्लानो जों गेरेमसा माहारिखौ दानो हागोन जोंनो खौसेथिनि गोनांथि गैलाया दिनै जेब्ला सासे सुबुङा खौसेथिनि मोन्थोरजों खामानि मावनो ओंखारबोयो समाजखौ फोसाबनो ओंखारबोयो अब्ला बैनि माइन्डआ एसेब्लाबो डिस्ट्रेक्ट जालाङो गावनि केरियारनि फारसे सासे सुबुं सम्पद जानायनि फारसे मोनसे फेट जे लामाजों थांनांगौमोन बे लामाया एसेब्लाबो डिस्ट्रेक्ट जालांनायखौ जों नुनो मोनो दा खौसेथिनि बाथ्रा बुङै जों खौसेथिखौ बांद्राय इम्परटेन्स होबाय थायोब्ला बेबायदिनो माखासे जेंना नुजाथिगोन दा बेनिखायनो जों बयबो खौसेथिनि बाथ्राखौ बांद्राय इम्परटेन्ट होआलासे जेब्ला गाव गावनि केरियार दानायाव गोसो होगोन जेब्ला गाव गावखौ सासे सुबुं सम्पद महरै सोरजिनो नाजागोन अब्लानो जों गेरेमसा हारिखौ दानो हागोन दिनै सासे सुबुङा गेरेमसा हारि दानायाव सुबुं सम्पद जानानैनो गावनि कन्ट्रिबिउसनखौ होनो हागोन दा जों गुदि फरायसालियावनो फरायनो मोनबोदों गोदोनो जे मोनसे गनखौ हारसिङै सिफायनो हाया बेखौ मोनसे गनखौ हारसिङै सिफायनो हायो नाथाय खाथबब्ला बेखौ सिफायनो हाया नाथाय आं बुंगोन मोनबा फाथिसिनाखौ जथायोब्ला बेखौ गोरलैयै सिफायनो हागोन नाथाय मोनसे औवा बोग्रा थेलानि साखानि स्प्र'खौ सिफायनायलाय हागोन नामा थसेखौ हानाय नङा बेनिखायनो आं बुंनो सानदों जों बे फिसा फाथोसिनाखौ जथायनो नाजानायनि सोलायै गाव गावनो साफा मोनफा बै साइकेल थेला साखानि स्प्र'क बायदि जानो नाजायोब्लानो जों गेरेमसा माहारिखौ दानो हागोन दिनै जोंहा खौसेथि नांगौ होननानै गोबां बायदिसिना बिथिङाव सुबुंफोरखौ होबथायो दिनै इंलिस मिडियामाव सोनायनिफ्राय लानानै गुबुन हारिजों हाबा जानायसिम होबथानाय रेस्ट्रिक्सनानो रेस्ट्रिक्सन जेरावबो रेस्ट्रिक्सन दा नै बेफोरबायदिखौ बोखारोब्ला येस आं बुंगोन बर' मिडियामजोंबो साक्सेस जानो हायो नाथाय सोरबा सासेया इंलिस मिडियाम लाइनजों थांनो नागिरदों बेखौ होबथानांगौ मा गोनांथि दं बेखौथ' होबथानाङाना बेखौ थांनो हो दिनै आं बुंगोन जेब्ला सासे सुबुङा इंलिस मिडियाम फरायनानै सासे IAS जायो जोंनि बर' सुबुं जाय बेखौ होबथादोंमोन इंलिस मिडियाम फरायनो नागिरनायाव बै सुबुंनो बेखौ आर'नाइ सोनानै फरायगोन बेनो रावबो सोंनाय नङा जे नों मा मिडियामाव फरायदोंमोन होननानै बेखौ आं दिनै क्लियार खालामना होनो हायो दिनै नोंथांमोनहा बुंगासिनो खौसेथिनि गेजेरजों बिटिआर मोनदों BTC मोनदों आं बुंगोन खौसेथिया जास्ट मोनसे एक्सकिउज वार्डसो जों जोंनि टारगेटआव सौहैनो हायाखै बेनिखायनो खौसेथि होननानै जों एक्सकिउज होलायलायबाय थायो दा जों बयबो गावबा गावनो गावनि केरियारखौ गोसो होनानै सुबुं सम्पद जाहैब्लानो जों जौगानो हागोन दा जों खौसेथि होनबाय थायोब्ला हारिया गेरेमसा फाख्रि बिफां बायदि जानो नागारै मोनसे देबदारु बिफां बायदिसो गोजौ खैस्लेब जालांगोन गुदियावल' बयबो बर' इन्टारनेसनेल लेभेलाव नेसनेल लेभेलाव हारिखौ रिप्रेजेन्ट खालामग्रा रावबो थाहैनाय नङा आंनि बुंनांगौआ एसेनोसै गोजोन्थों बिराद मोजां बिदिन्थि होदों फंबाया आखाइ खबना